इयुनखौ नोजोर होग्रा प्रमद बर'नि फिन खनसेबाव गुनगोनां आरो गोग्गाथाव हाबाफारि बर' हारिनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बिटिआरनि गाहाय खुंगिरिनि बिबान सामलायजेननायनिफ्रायनो गोथौवै सानबोदों। बिथांनि बर' हारिखौ जौगाखांहोनो गोथौवै नोजोर होनायाव बिटिआरआव अरायथा गोजोन फैबाय। बर' हारि आरो गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव बर' आरो अनाबर' साननाया गैलिया, जायनि जाहोनाव बिटिआर ओनसोलनि गासैबो सुबुं माहारिफोरा अराय गोजोनै थानो हादों। लोगोसे बिटिआर ओनसोलाव गोजोन फैनायनि जाहोनाव सोलोंथाइ बिथिं, गेलेमु बिथिं आरो गुबुन गुबुन बिथिङाव जौगाखांनो हादों। बेबायदिनो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि फिन खेबसेबाव गुनगोनां हाबाफारि। गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बिटिआर सरकारनि मावफुं आफादनि मोनसे जथुम्माखौ दैदेनदोंमोन, जेराव गोबां आयदाफोरखौ लानानै गोथौवै सावरायनाय जादोंमोन। बे सावरायनायनि गेजेराव गुदियाव साबसिन नोगोरारि मिरु खुंथाय लाबोनो थाखाय मोननै ड्राफ्ट बिलफोर, थामहिनबा बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल हा आरो खाजोना रेगुलेसन बिल 2024, आरोबाव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल फ्लाड प्लेन जयनिं बिल 2024 गाहायमोन। बे सावरायनायनि गेजेरजों गोबां गोनांथार थिरांथाफोर लानाय जादोंमोन आरो बिटिआरनि नोगोरारिफोरनि गासै जौगानायजों सोमोन्दो थानाय गाहाय आयदाफोरनि सायाव सावरायनाय जादोंमोन। बिटिआर सरकारा गोजोन, स्मार्ट आरो सोमखोर बिटिआर दानाय थांखिनि थाखाय नांथाबनानै थाबाय थादों होननानै बुंदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ।